सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जारा फाग्ला गेलेग्रा फोथाराव रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव खुंनाय बायदिनो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबोखौ 20 एप्रिल 2022 खालार खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंलाङो। फुंबिलि समनि 8 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, बैसागु खुंफुं आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे गिदिरफोरनो मान बावनाय, उन्दैफोरनो अननाय होनाय हाबाफारि लानायजों लोगोसे गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायाबो गाजा गोमजायैनो खुंफुंजालाङो। नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै बैसाग दाननि 6 खालार एप्रिल 20 खालार दा सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सुक्लाय सेरफांनि गासैबो सोरबिथिंखौ नायनानै जोङो बोसोरफ्रोमबो जे रंजालि बैसागु खुंफुंदोंमोन बे खुंफुंनायनि दिनै खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबो दा बे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो लादों। दा बेवहाय जोङो हाबाफारि हिसाबै सानसेनि हाबाफारि हिसाबै गिबियाव जोङो जोंनि आफादारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे हारिमुवारि फिरफिला बिरहोनाय फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेननानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बेनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, बेनि उनाव जोङो दंफां फुलि गायनाय आरो लोगोसेयैनो बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लानानै लोगोसेयैनो जोङो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव जोङो जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव नै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय लोगोसेयैनो जोङो बोराय बुरैनि जिथु रंजानायनि जि मोनसे नेरसोनथि बेखौ लाखिनो थाखाय बोराय बुरैफोरनि जि मोसानाय दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादों आरो लोगोसेयैनो जोङो ओनसोलाव जोङो हारि माहारि राव धोरोम बासिया लाखियो जाहाथे जों अनलायनानै थानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो गुबुन हारिनि मोसानायखौबो दिन्थिफुंनाय जोङो हांख्रायदों। बेवहाय बिथांमोना फैनायनि खोथा होदों। दा बेखिनि माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो खुंफुंनो थि खालामदों। दा बेवहाय जोङो मानगोनां बिथां आलासिमोनखौ लिंहरदों। दा बेवहाय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिथां खनेन्द्र बसुमतारी सार बिथांखौ लिंहरदों। बिथाङा फैगोन, फैनानै जोंनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन आरो लोगोसेनो जोङो बेवहाय बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै आथिखालनि बिटिसिनि मानाव गेदेर चिफ बिथां प्रमद बर' सारनि अनसुलि बिसि पारुल भरारि बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे तामुलपुर बिधानसभा समस्तिनि मानगोनां बिथां MLA बिथां जलेन दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैयो। थिग बेबायदिनो आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो मानगोनां सुबुं बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। जों बिथांमोनखौ लेंहरखानाय जादों। दा नंखायनो जोंनि जिखिनि सानसेनि हाबाफारि लानाय दा बे हाबाफारि लानाया जाहाथे जोंनि ओनसोलावल' जानानै थायाथों, दुलाराय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जायगायावबो जाहाथे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव नैफोरबायदि रंजाथाइ फोरबोखौ जाहाथे बयबो फालिलाङो आरो फैबाय थानाय समफोराव जोंनि जि हारिमुवा गोमालांनायनि लामा लादों जाहाथे बेखौ फिन फोथांना लाखिनायाव बयबो बिहोमा होलायो, हेफाजाब होलायो बेखौनो आङो खावलायनो लुबैदों। गिबियावनो सुक्लाय सेरफां रंजालि बैसागु खुंथाय आफादनिफ्राय नोंथांमोन बड'लेण्ड मिडियानिसिम जोंनि रंजालि बैसागु गोदान बोसोरनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि सुक्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोआ 28थि बोसोराव आगान सुरबाय। दा जोङो बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंनायनि मोनसे थांखि थायो बयहाबो। दा जोंबो बेबायदि मोनसे थांखिखौ लानानैनो दिनैनि नैबे फोरबोखौ जोङो खुंफुंदों। दा बेवहाय जोंनि बर' हारिनि गाहायै जे हारिमु आरो बे हारिमु बिथिंखौ गाहायै बिथा खालामनानैनो दा जों अकल मोसानाय दामनाय देनायल'थ' नङा, बे बिथिंखौल'सो नोजोर होनानै जे बेखौ खुंदों बे नङा। गासैबो बिथिङावहाय माने अलराउन्डखौ नायनानै आरो अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ नायनानै एक्सुवेलि बे जोंनि बैसागो फोरबोखौ जोङो गाहायै खुंनाय जायो। आरो बेवहाय जोंनि जा हारिनि मोनसे सिनायथि
दा जोंहा जे मोनसे हारिमु दङ आरो बे हारिमुआ माने मोनसे गेरेमसा महराव जे जों आगान सुरनो हाबाय आरो जोंनि सोलोंथाइ बिथिङानो हम बा रांखान्थि बिथिङानो हम दा बे बिथिङावबो जे बा गेलेनाय दा बिथिङावनो हम दा बर'फ्रा एसेब्लाबो दावगादों बेखौ जोङो नेवसिनो हाया दिनै आं बेखौनो दुलाराय जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय सारा आसामनि बड'लेण्ड ओनसोलाव आं बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे जोंनि सुग्लाय सेरफां दख'रा एबसुनि बानजायनायावहाय दा जोंनि सुग्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोआ दिनै नैबे फोरबोखौ सानसेयारि हाबाफारि हिसाबै जों लादों मानो होनना बुङोब्ला जोङो माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय जोङो हाबाफारिखौ जेरैबायदि सानदोंमोन जेनेबा साननैनि हाबाफारि लानो सानदोंमोन माखासे जेनेबा थासारिबो थायो नालाय बेनिखायनो जोङो सम आरो सुबिदाखौ नायनानै जों साननै हाबाफारिखौ जोङो लाफुनाय जायाखिसै जों सानसेयावनो दिनैनि बे मेहेरगोनां बे हाबाफारिखौ जों खुंनो थाखाय सानदों दा बेवहाय आलासि महरै जों लिंहरदों जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर नेहाथारि बिथां खनेन बसुमतारी सार बिथांखौ आरो लोगोसे जोङो दानि नैबे एक्जिस्टिं माने सोलिबाय थानाय जा सोरखार इउ पि पि एल सोरखारनि जायबा दा सोलिबाय थानाय बिजेपि जयेन्ट लिडार सोलिबाय थानाय सोरखारनि बि टि सि नि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनि जा माने आब' बायदेव बिथांखौ जोङो हांख्रायदों दिनैनि बे हाबाफारियाव दा बेबायदियैनो जोंनि बे तामुलपुर जिल्ला तामुलपुर समस्तिनि MLA बिथांखौबो जों हांख्रायदों दा हिसाबै जों सानदों दिनै बे बैसागु मोसानाय हाबाफारिखौ जोङो लादों बेवहाय जोङो खमैबो 8थासो दोलोआ बेवहाय बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों अलरेडि माने कनफार्म जादों बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायगानिनो हाबा जानाय जायफ्रानोखि एसे आदा बाजै बैसोनि बोराय बुरै जायखौ जों मुं दोनदों बिथांमोना बाहागो लागोन आरो बिहु दल बिदिबो जों बेबायदि गुबुन हारिनिबो जों लिंदों दा बेखौ जाहाथे जोंनि बे ओनसोलाव मोनसे गोरोबथाय आरो खौसे गोरोबथाय मोनसे कमन माबायाव फैयो आरो दा बेखौ नोजोरथि होदों आरो जोंनि बे ओनसोलाव जों गासैबो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय आरो माने सिबिनाय गावजों गाव फोथायलायनाय ब्रादारहुड मोनसे बे सानदांथिया मोनदांथिया जाहाथे फैयो गाहाय एक्सुवेलि बेखौ नोजोरथि होनानैनो जोङो नैबे रंजालि बैसागुखौ गाहायै जों खुंफुंदों आरो बेजों मेसेज बेखौनो होदों जोङो जे हारिमु जोंनि राव हारिमुवा जुदि थांना थायाबोला मोनसे जाथिया थांना थानाया बा मोनसे माहारिया बा हारिया थांना थानाया खोब गोब्राब दा बेखौ जोङो जोंनि गोसो गोरबोआव जों मोनदांथिदों बेखौनो आं दिनैनि नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो आङो जोंनि दुलाराय बर' माहारिनि साननो गोरों मेलेमजिबि बायदि बिथिङाव खामानि मावनानै जेनेबा गावनि जिउखौ दैदेनग्रा बा दिनै जिउखौ माने जि लामाजों सोलिनानै दङ बिथांमोनखौबो आं मोनसे खावलायनो लुबैदों जे बर' हारिनि जा बे मोनसे मेहेरगोनां मोनसे रंगिना संगिना बे फोरबोखौ जाहाथे जों खोब माने अलखद समब्लाबो जे बेवहाय फालिनाया जे दरखार दङ बेखौ फालिनाया खोब दरखार दङ होनना आं सानो आरो दिनैनि नैबे समावहाय आं बारा गोलाव बिबुंथिखौ आङो बुंनो आं माने सानाखिसै आसाम सरकारा जिहेतु दायो माने रंजालि बैसागु खुंथाय आफादफोरनो दायो 1,50,000 रां होदों नोंथांमोननि बे नावकाटानि जि माने सुग्लाय सेरफांनि रंजालि बैसागु खुंथाय आफाद बेयो 29 बोसोर जाबाय बे मोनदों हादों थारै बेयो जोबोद दुखुनांथावना आनफर्चुनेटलि बुंनांगौ थारैनो बेखौ बिजेपि सरकारनि मोनसे खैसारि बायदिबो मोनसे ओरैबायदि बुंनो हामा खिन्थु बेबायदि मोनसे नोजोरखौ जों नुहुरदों दुखुनांथावना जिहेथु माने बिहु होनना बुङोब्ला अकल दे बेवहाय एसामिसनिल'सो बिहुआ जायो बे नङामोन दा बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि माने बेखौ DC लेभेलाव बे पावारखौ माने बे जायबानोखि बिथांमोना फोसावदोंमोन दे देग्लाय बैसागु फांसन फालिनो थाखाय जा बैसागु खुंथाय आफाद बा बिहु कमिटिफोर दङ बिथांमोननो जे 150 लाखखौ होनाय जागोन बा बिथांमोना रड कालेक्सन बा बिदिनो बायदिसिना माबायाव जेरै कालेक्सन खालामा निट एन्ड क्लिन हिसाबै बिथांमोना बेखौ सानदोंमोन नाथाय बेवहाय जोंनि बर'खौ जिहेतु दा जेराव BTR गभर्नमेन्ट थासेयावबो बिथांमोनजों जों जयेलि मोनसे सरकार थासेयावबो जे बिथांमोना बेखौ सानदोंमोन नाथाय बेवहाय जोंनि बर'खौ जिहेतु दा जेराव BTR गभर्नमेन्ट थासेयावबो बिथांमोनजों जों जयेलि मोनसे सरकार थासेयावबो जे बिथांमोना जोंखौ माने बिमा बाथुलनि नोजोर नायनायखौ जोंनि सुग्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोनिफ्राय बा आफादनिफ्राय जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ जोङो एसे सोंखारिनाय बेबायदि बुङाब्लाबो माने बुंनो गोनां माने मोनसे बायद' फैदों जे बेखौ बेबायदि मोनसे डिसक्रिमिनेसन माबाखौ लाबोनाङामोन आरो माने जिहेथु जोंहाबो राइट्स दङमोन नङा होमबा बे मोनसे जोंबो आसाम हादरनि सिङाव थानाय नालाय आरो जोंनि आसामखौ जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' माहारिनिफ्रायसो
हारिमु बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङावनो जा आरो गेलेनाय आयदायानो जा मोनसे गोग्गोम बिफाव होदों होनब्ला जोंनि बर' माहारिया दा बेखौ बेबायदि डिनाय खालामनाया एक्सुवेलि जोबोद दुखु नांथावना जादों आं बेखौ जोंनि दानि सोलिबाय थानाय दा सोरखार बिजेपिजों दा इउपिपिएलजों जा माने जयेन्टलि दा सरखार बिथांमोननि जा मोनसे आपिल खालामनो सानो जे बेबायदि मोनसे माने गावस्रानाय बा डिभिजन सिस्टेमखौ बेबायदि खालामनांगोन बिथांमोना आरो बेवहाय जोंनि सुक्लाय सेरफां रंजालि बैसागो फोरबोनिफ्राय आं बेखौ दुखु मोननाय फैबाय आरो बे बुस्थुआ बे बाथ्राया जेनेबा इयुनाव जाहाथे बिदि जाया आरो जुदि बिदि जायोब्ला जोंफोर माने खुद्रिनाय बेबायदि माने दिन्थिफुंनांगोन जानो हागौ होननानै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायथिहरबाय गोजोन्थों